मैना फिल्माव फाव खालामनानै आङो जोबोर गोजोननाय मोन्दों माने बेयावहाय जेब्ला आंनो मोनसे गोदान केरेक्टार होदों आरोना माने आवगोलथ' आङो खालामबोबाय बाट बिदि केरेक्टार आङो मोनाखैमोन केरेक्टारा जाबाय आङो मोनसे जाम्बि आरो बबिनि केरेक्टार मोन्दोंमोन दा बेखौ खालामनानै लाइक आङो आंनि एक्टिंखौबो बांसिन देखायनो खाबु मोन्दों आरो जोबोर गोजोननाय मोन्दों थांनाय बोसोरावथ' आङो मोनसेल' खालामदोंमोन दाखा जोमै आरो देग्लायहाय थाङै मोनथाम आरो मोनसेया रोदा आरो जांख्रिथायनि थैसाम एन्ड देन दायो मैना आंखौ सापर्ट होगिरिफोरखौ बिथांमोनखौ आङो हाजासे आंनि गोसोनिफ्राय हामबायहरनो गोसो जादों मानो होनोबा बिसोरनि थाखायनो आङो दा नैबे मोनसे लेभेलावहाय सफैनानै दङ बिसोरनि अननाय सापर्ट होनायजोंनो आङो दिनैहाय एसेबां जौगादों आरो आसा खालामो आंखौहाय बिदिनो सापर्ट होलांबाय थागोन आरो बिदिनो जोंनि मुभि सावथुन बर'नायफोरखौहाय बिदिनो नायलांनानै जोंखौ थुलुंगा होलांबाय थानो हागोन होननानै आं खावलायो फैगोन बोसोरनि थाखायथ' माने रायलायदों बाट आङो फिक्स खालामथ'वाखै आरो बिदिनो मोननै मोनथाम बिदिनो रायलायहरबाय दाबो फिक्स खालामनाय जायाखै मैना फिल्मखौ नायनानै जों जोबोद गोजोननाय मोन्दों ओरैबायदि मोजां मोन्दों एक्टरखौबो जा अननो ओंखारदों एक्ट्रेसखौबो बिराद अननो ओंखारदों बिराद मोजां मोन्दों जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों जोबोद मोजां आरो मोनसे खोथाखौ बुंनांगोन माने ग्रेजुवेलि जोङो 86निफ्राय जागायनानै आं दहायबो बुंलांखांबाय जों बर'नि गिबि सावथुन हिसाबै 86आव पासमोन खिन्थु जोंनिख्रुइबो 50 इयार्स माने 50 बोसोर सिगां आसामनिफ्राय एसामिसआ ज्योति प्रसाद आगरवालानि दैदेननायाव माने जयमती मुंनि सावथुन मोनसे जागायग्रोदोंमोन बेनि 50 बोसोर उनावसो बर'आ जागायनो सुबिदा मोन्दोंमोन 86आव जोंहा जोंदाव बड'सा सारनि दैदेननायाव बिथांनि डाइरेक्सनाव बे आलायारन सावथुनानो गिबि खेब 86आव बानायजेननाय हिसाबैनो भारत हादोरनिफ्राय भारत सरकारनिफ्राय रजत कमल बान्था मोननो हादोंमोन स' गोलाव सम दिनैसिमहालागै जिखिनि सावथुन गोबां नारा नाथानि गेजेरजों आसलथे बर' सावथुना ओरैबायदि सारभाइभ खालामबोनो गोनां जादों जों आसलथे सावथुन मुलुगाव दावगानो एबा सावथुनखौ मोजाङै गुरुत्त' होनो समखौनो मोनबोआखैमोन गोबाङानो मिथिगौ नोंथांमोनाबो मिथिगौ माखासे समाव जोंहा बर' आन्दलन बा माब्लाबा जों भाषा आन्दलन जों रावनि थाखायबो रमान हांखोनि थाखायबो नांबोनो गोनां जादों थिग बिदिनो जों आलादा हादोरनि थाखाय बड'लेण्डनि थाखायबो जों आन्दलन खालामबोनो गोनां जादों जायनि जाहोनाव गोबां समाव जोङो न'खर मंखर गारना खारखुमानानै हाग्रा बंग्रा थानानै बेबायदिबाबो जोङो थाबोनो गोनां जादों सारभाइभ खालामबोदों सावथुन मुलुगनि बाथ्रा साननायाथ' गोजाननि बाथ्रा जों माने सक बाजाराव ओंखारनो हायै सम बोसोरबो मोनबोदों जों नै 90 सिरिज जेब्ला माने BAC जायो बेनि उनाव 90सआव मोननैसो जोंहा जेरैहाय जोंहा क'क्राझारनिफ्राय बावखुंग्रि फिल्म प्रडाक्शन बिथांमोननि आन्दाराव गोबां बेबायदि सिनेमा गेजेर ससेयाव ओंखारबाय संगालिनिफ्राय जागायनानै गोरोबथानि उनाव थिग बिब्दिनो कार्बि आंलंनि MD प्रडाक्शननिफ्राय माला दैमारिनि नोंनि थाखाय आंनि जोनोमनिफ्राय जागायनानै माने महरसिम बा माने गोसो थोलेंसिमहालागै 20टा 25टासो सिनेमा सावथुन बे समावबो ओंखारदों बेफोरबो नो डाउट गाज्रि जायाखैमोन टेकनिकेलिबो स्ट्रं नङामोन नाथाय दिनै जिथु स्टेजाव सफैदों जोङो नै माने 2021आव 22आव जोङो माने गिबि खेब आरोबाव सेकेन्ड नैथि खेब जों इन्डियान पेन'रामा बायदियाव जों बर' सावथुना थांनो खाबु मोन्दों सिजौ सावथुना बे जोंनि थाखाय बहुद गोग्गाथाव बाथ्रा बिनि सिगां 96आव फार्स्ट जोंहा जोंदाव बड'सा सारनि हाग्रामायाव जिनाहारि रेबिन्दा भाजिन फरेस्टआ इन्डियान पेन'रामायाव मोन्दोंमोन ओमफ्राय नै जोंहा नै नेक्स्ट टाइम दाखालि बहाय मोन्दों बे जोंनि थाखाय जोबोद माने बाख्नायथाव आरो गोग्गाथाव बाथ्रा फैनानै नुफैदों मैना सावथुन नै दा नुफैदों गोबां जौगा थाखोनि मोनसे सावथुन नोंथांमोना नुदों जानांगौ एटलिस्ट माने ट्रेन्जेकसन लेभेलाव बहुतखिनि खामानि मावदों बैबो एनार्जेटिक डाइरेक्सना मोजां डाइरेक्सन खालामदों गासै एक्टरफोरानो आर्टिस्टफोरानो न' डाउट जों जिखिनि जानांगौ बेखिनि जायाखै सोलोंहांदों जिहेतुके थेवब्लाबो आगोलनिख्रुइ जों बहुतखिनि दावगादों बेखौ नुनानै मोजां मोन्दों आरो फैबाय थानाय समफोराव निस्सय बिनिख्रुइ साबसिन जालांबावगोन होनना आसा खालामनो हायो आसलथे मोनसे जोंहा बिसानिफ्राय स्टेन्डिं डिमान्डमोन बियो जोङो जेब्ला माने BTC गभर्नमेन्ट माबा जायो बै समावनो 2014आवनो फार्स्ट जोङो माबा होजेनदों सेकेन्ड टाइमाव बेनिख्रुइ आगोल जों बिसाया आबामोन आसलथे अल बड' आर्टिस्ट एस'सिएसन बे समावबो जोङो जेब्ला BPF सरकार दंमोन बे समाव जों BPF सरकारनो मेम'रेन्डाम होनाय जादोंमोन फार्स्ट बेवहायबो जोङो 100टा सिनेमा हलनि डिमान्ड दंखायोमोन बेनि उनाव जोङो फिन आरो 2014आव खेबसेबाव होफिनबावनाय जादों बेवहाय खमायनानै 50टा जादोंमोन ओमफ्राय बै समावथ' जेनेबा सिगांनि गभर्नमेन्टआ बारा गोसो होनाय बायदि जों नुनो मोनासै नाथाय नैबे दा फैबाय थानाय गभर्नमेन्टआ जोंहा प्रमद बर' बिथांनि दैदेननाय जिथु दा माने UPPL सरकार बा जोंहा BTC सरकार बेवहाय जोङो मोननैसो बुस्थुखौ बिथांखौ गुरुत्त' होनाय नुदों
थांनाय बोसोरनिफ्राय जों बर' फिल्म एवार्डखौ फार्स्ट टाइम जों BTC नि फैसाजों खुंनो हादों। दाखालि बय बिसाया क'क्राझाराव रेसिडेन्सियेल वर्कशप खालामदोंमोन NSD नि आन्दाराव। बेखौबो माने BTC गभर्नमेन्टआनो स्पन्सर खालामदों। जोंनि थाखाय मोजां बाथ्रा। मैया दाखालि प्रमद बिथांनि मोननैसो माबायाव आं खोनादों बाइटआव भाखनाव खोनादों बिथाङा गोदानै सिनेमा हल लुफुंनायनि बाथ्रा बुंदों। स' बियो जोबोद बाख्नायथाव आरो बे खेत्रआव आं बिथांखौ थेंक्स होगोन। मानोना बियो बिसानिबो गोलाव समनि स्टेन्डिं डिमान्डमोन आरो बिथाङा एटलिस्ट गुरुत्व होनानै मोनसे मोननैबाबो जागायग्रोनो आखायाव लादों। बेयो जोंनि थाखाय गोग्गाथाव आरो बरायथाव आरो आं सानो बेफोर जाफुङोबा निस्सय बर' सावथुन मुलुगाबो गुबुन बायदि फेर मारिनो हागोन, दावगानो हाबावगोन होनना सानो। जिहेतुके जों दिनैसिमबो सावथुन मुलुग हिसाबै रावबो प्रफेसनेल जानो हायाखै। नोंथांमोना मिथिगौ बर' आर्टिस्टनि हालोदा रावनियाबो माने प्रफेसनेल नङा। जोङो सावथुन बानायनानैसो जाथारगोन बा जाबाय दं ओरै रावबो नङा। निस्सय सोरबा माबा नङा माबा मोनसे मावनो गोनां जायो। सावथुनजोंनो जों जानो हायाखै बेलेग इन्डास्ट्रिफोर बायदि। जिहेतुके बर' फिल्मा दाबो इन्डास्ट्रि लेभेलाव फैयाखैनो। निस्सय बिथांमोना जुदि बेफोरखौ मावफुंनानै होयोबा, जोंहाबो जुदि मार्केट जायोबा, जोंबो जुदि बोसोरे माने सावथुन दिहुननो हायोबा, दुखुनांथाव नोंथांमोना नुगोन जों दिनै दुर्गा फुजाखौ टारगेट खालामनानैसो सिनेमा दिहुननो गोनां जायो, सावथुन दिहुननो गोनां जायो। बेनि सिगां जों जाहाथा टाइमाव जों सिनेमा दिहुननो हाया। दिनैसिमबो बर'फोरा बेबायदि पेन्डेल लुनानै नायनो गोनां जायो बे गरमाव। अथ'स' मुलुगाव बेबायदि खिथानि जाथि गैया खोमा जाय जाथिया दिनैसिमबो बेबायदि पेन्डेल गाथिङो। स' बियो साननो थांबा जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आरो बेफोरखौ नुनानै निस्सय गभर्नमेन्टआबो एसे सानदों बाथ्राफोरखौ। जों गोजोननाय मोन्दों बिथाङा सिनेमा हलनि बाथ्राखौ बुंदों आरो निस्सय हला जायोबाथाय गासै आर्टिस्टआनो माबा मोनसे नङा माबा मोनसे फैबाय थानाय समाव डेभेलप जाबोगोन होनना आसा खालामनो हायो। आं देग्लाय ओरैनो मोनथाममोन, नाथाय आनफर्चुनेटलि मोनसे क'क्राझारनिफ्राय जानो गोनांमोन सपन कुमार ब्रह्म बिथांनिया केन्सेल जादों। आं चिराङाव मोनसे खालामदों आरो गुवाहाटीनिफ्राय मोनसे खालामदों। टटेल मोननै रिलिज जागोन। ना फाव खालामनाया बहुद गोबाव जाबाय। 90निफ्रायनो 90 माबानिफ्रायनो खालामै आङो देग्लाय बोसोराव मोनब्रै 40 जाखाबायमोन, 41 जाखाबायमोन। देग्लाय मोनब्रैजों 45आनो जाबाय आरो बेबायदि फाव खालामबोबाय आं। बै सिमां ना मोगथां, 100 जौखोन्दो गोरोन्थि, सिमां ना मोगथाङाव फिलेन बस, मागुर बसआ आंनो 100 गोरोन्थियाव, जुमब्रा देवारिनिया आंनो, ओमफ्राय टेनसन, ओमफ्राय बिहामजो रानि, सिरिनाय बिबार, बेबायदिनो बहुद दं। हिन्दी मोनसे दङ, हिन्दीया जाबाय बन्दनमोन। बे कमिसनार प्रग्राम मा होनो टेलिप्रग्राम होनो कमिसनारसो होनबाय टेलिप्रग्राम। बे सिरियाल हरोमोन आरो बेखौ बानायै आङो गेजेराव एसे खम जादों। गेजेराव माने आङो सार्भिस मावदोंमोन स्टेट इन्स्टिटिउट रुरेल डेभेलपमेन्टआव। आंनो फाउन्डार खाबोमोन। बेवहाय आङो 16 बोसोरसो मावनानै रिटायार जाबाय। 16-17 बोसोर मावनानै आङो फार्स्ट माने बर' फिल्माव सिमां ना मोगथाङाव अरिजिनेलि दारिमुरि आंना बेनोमोन। मागुर बस लादोंमोन आरो जाबा जायाबा होनलायनायफ्रा बेनोमोन आरोखि। ओमफ्राय नैबे माबायाव दङ, बावजोबबावबायसो आङो, माबा 100% रङाव बे मन्थ्रफ्रा आंनाव दङ। ओरैनो रायनायफ्रा जाबा जायाबा ओरै होनलायनायफ्रा, बियो इन्जुराव मोनसे फटक आलायनानै आङो बेखौ खुलुमनानै बुङोमोन आरो। बेबो जाबाय मन्थ्रआनो जाबाय। एसे ओरैनो बे लेखानोखामोन बे मन्थ्रआ ओरैनो आरो। बेयावथ' जोबोद मोजां मोनदां। बेबायदिनो देग्लाय बोसोराव मोनब्रै गानायनि बिथोराव नैबे मैना बेबो गाज्रि जायाखै। बिनि थाखायनो आं बुंनो साननाया बिनि थाखायनो जाय सिनेमाखौ जाय बहनो, एक्सुवेलि सिनेमा बहननाया आंनि मथे माने साथाम फाग्लायासो बिदा फंबाय जानानै खौसे जानानै बहननाय बायदि जायो आरो। बेनो जाबाय जाय प्रडिउसार बेबो सासे फाग्ला, जाय एक्टिं आर्टिस्ट एक्टिं खालामग्रा बेबो सासे फाग्ला, जाय नायग्रा बेबो सासे फाग्ला। बे साथाम फाग्लाजों सिनेमा जायो आरो। खिन्थु सिनेमा मानो फाग्ला होनोबा बानायग्रायाबो माने आर्टिस्ट गैयाबा बे सिनेमाखौ जाफुंहोनो हाया। आर्टिस्टआनो गैयाबा माखौ लानानै खालामनो। आरो आर्टिस्टबो प्रडिउसारबो थाबाय, नाथाय अडियेन्स गैयाबा, नायग्रा गैयाबा बेबो सिनेमा जाखाया। बिनिफ्राय जाय सिनेमाजों माने सिनेमानि दारैनो बे जास्ट लाइक मिडिया, जेरै कालचार, बर'नि जानाय
थानाय माखासे माबाफ्रा बेरखांजोबो बाव मिडियाया जेरै खना खनलानिफ्राय बेरखांनानै दोनहोयो बे हिस्ट्रिकेल जायो थिग बिदिनो नैबे सिनेमायाबो माखासे मानसिया थैनानै थांबाबो बियो थैनानै थाङा बे मिडियानि खामानि मावो आरो बिनिखायनो दा इयुन जोलैफ्रा माने खोब माने गानो सोलोंनांगौ दिन्थिनो सोलोंनांगौ आरो बोरै जायो बेफोरखौ सोरबा बहननायखौ एसे नायोबा बुजिनो हायो आरो बिनि जुगै बेबायदिनो आवगायलांनोबो हागोन आरोखि बेखौ मिजिंथियो आङो